खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 23 एप्रिल बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दङ मेष राशि। खामानियाव गोदान बिबान मोननो हागौ, रांखान्थियारि हालोदा दिदोम थागोन। वृष राशि, नोंथांनि गोसोआ दिदोम जागोन, सानै हयै हाबाफोरखौ मावफुंना लानो हागोन। मिथुन राशि, फालांगियाव गोदान खाबु फैनो हागौ, रांखावरि आरजिनो मोजां सान। कर्कट राशि, नखरनि गोजोननाया बांगोन, नखराव जानाय जेंना जेंसिफोरा जोबस्रांगोन। सिंह राशि, गोसोआव फोथायनाय गोहोआ बांगोन, खामानियाव जौगानाय फैगोन। कन्या राशि, खस्थ' खालामनायनि फिथाइखौ मोनफुंनो हागोन, लोगोफोरजों गोरोबलायनाय लाखि। तुला राशि, खाफाल गोनां सान, गोब्राब नाजानाया जाफुंसार जानो हागौ। वृश्चिक राशि, नोंथाङा हरखाबै सोमोनांनो हागौ, साननायनि बेरेखा जानायनि आसा दं। धनु राशि, दावबायनायनि थाखाय मोजां सान, खामानिजों सोमोन्दो गोनां दावबायनाया जाफुंसारगोन। मकर राशि, आब्रुथिनि फिथाइ मोनगोन, आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जागोन। कुम्भ राशि, गोसो हमथानाया गाहाम जागोन, गोसोआव अहंखार साननाया फोजोबस्रांनाय लाबोगोन। मीन राशि, गोनांथि गैयै रां बाहायनायनिफ्राय गोजानाव था, गुबुना गाहाय फारसे बोख्लायनो नाजागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।